गिबियावनो जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांनाय सालाकाटि समस्तिनि हितेश कुमार मोसाहारी बिथाङा देग्लायनि इलेक्शनाव UPPLनि बिजाथि महरै टिकेट मोनदोंमोन। दुखु गोनां बाथ्रा, बिथाङा अबथिरा जोंनि गेजेरनिफ्राय जानगारलांबाय। आं बिथांखौ आंनिफ्राय दुखु फोरमायनाय जासिहरबाय, जाहाथे बिथाङा सोरगोआव थाहैनानै जोंनो गोहो हरो, बोलो हरो, बिथांनि जिउआ जाहाथे आलो गोजोनै थाहैनो हायो, बेखौ आङो दुखु फोरमायनाय बावहरबाय। बिथाङा सासे राफोद मावथिमोन। बिथाङा गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो फरायसा आफादजों समाज मावनाय गासैबो बिथिंनिफ्रायनो समाजनि मोनफ्रोमबो खामानियावनो समाजजों थाफानानै समाज फोसाबनायनि खामानियाव नांथाबनानै दङमोन। दुखु गोनां बाथ्रा, मा खालामनो, मानसिनि जिउ, बयबो सानसे नैबे बुहुमनिफ्राय जानगारलांनांगौ जायो। जिखि जाया मानो जोङो दिनै बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव गासैबो दुखु फोरमायदों। आंबो आंनिफ्राय बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव दुखु फोरमायनाय बावहरबाय। बिथांनि रुंसारि जानायाव जोबोद खहा जागोन। थेवबो जोङो दिनै दुखु मोननायखौ फोरमायदों। उपाय गैया, मानसिनि जिबन बियो खाफालनि लिरनाय। खाफालाव जोंनि नुवाथारि आनान गसाया जेखौ लिरनानै हरदों बेखौ रावबो बोखारनानै बा जानगारै थानो हानाय नङा। बेखायनो बेखौ जोङो उनाव सानगोन। बिथांनि जानानै जोङो बयबो दिनै दुखु फोरमायनायखौ नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों फोसावबाय।